खुलुमबाय डिजिटेल न्यूज नागिरि साफ्रोमखौबो बरायबाय डिजिटेल न्यूज नखरनि जानानै इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनै गोदान बोसोर 2024 मायथाइखौ बरायनाय हाबाफारिजों 1 जानुवारियाव उदालगुरि नोगोराव डिजिटेल न्यूज स्टुडिय'खौ बेखेवनाय जायो। फुंनि 9 रिंगायाव होम जय्ग हाबाफारिखौ मावफुङो बाबा कन्जलाल ब्रह्मआ। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि पतेन्द्र बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो NDFB नि बारग' आफादगिरि मुस्रि धीरेन्द्र बर' बिथांमोना बाहागो लायो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै बर'नि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना गासै सुबुं माहारिनो गोदान बोसोर 2024 मायथाइनि गाहाम हामलायथि बावहरदों। खुलुमबाय। दिनै आङो दङ डिजिटेल न्यूजनि गोदानै खुलिनाय बा दिनै बेखेवजेननाय जि स्टुडिय' उदालगुरिनि बे जायगायाव आरो गमामायैनो मोनसे गोजोनथाव खौरां आरो जोङो बाख्नायनांगोन गोग्गानांगोन जे गुबुन गुबुन पर्टेल निउसफोर बायदि डिजिटेल निउसआबो दिनैहाय बे 1 जानुवारि 2024 बे गोदान बोसोराव बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों आरो खस्थ'नि गेजेरजों डिजिटेल निउसनि बे मावखुलिखौ बिथांमोना बेयाव अफिसियेलि लाबाय बा बेखेवनानै बिथांमोना बेखौ थिक खालामनानै लादों आरो बेखायनो गिबियावनो डिजिटेल निउसनि गेजेरजों गासै बड'लेण्ड BTRनि रायजो राजा बिथांमोन आरो बर' साफ्रोमबो सुबुंफोरनो लोगोसे आसाम आरो भारत मुलुगाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि 2024 बे मायथाइया जाहाथे आलो गोजोन जायो, आनान गसाइया बयनिबो जिउआव गोजोन आरो रंजानाय आरो जाफुंसारनायनि मोनसे गोदान थासारि हरो आरो जोंनि जिखिनि हारिनि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायाव जों थारैनो जाफुंसार महर मोनगोन बेखौ आं आनान गसाइनि आर'ज गाबदों। लोगोसेनो डिजिटेल निउसनि अराय मोजांखौ हामलायबाय आरो जोंनि खना खनला थानाय बा बायदिसिना ओनसोलाव जायफोर रिपर्टिंफोर फैयो जोंनि हारिनि समाजनि जिखिनि जेंना जेंसि बे जेंना जेंसिफोरा जाहाथे पाब्लिक लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सहैयो आरो बिनि गेजेरजों हारिया जाहाथे आगानसे आवगायगोन। आङो डिजिटेल निउसनि साफ्रोमबो बेयाव जिखिनि सामलायगिरि आरो रिपर्टिं खालामग्रा बिथांमोन दङ बिथांमोनखौ गोसो गोरबोजों हामलायनाय बावदों आरो बयनिबो अनसायनाय मोनगोन बेखौनो आङो जोबनायाव मिजिंथिबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। बे समाव आङो खुलुमनायखौ बयनोबो बावहरदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै डिजिटेल निउसनि गेजेरजों आरो लोगोसे डिजिटेल निउसनि गासैबो बिबानगिरि आरो मावफारिया बिथांमोननो आङो इंराजि बोसोर गोदान 2024 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गासैबो जोंनि मिरुनि बिबानगिरि लोगोसे जोंनि जिल्लानि बिबानगिरि जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोननोबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बेजों लोगोसे आं गाहाम हामलायनायखौ बावहरबावदों बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो बर' रायजो राजा गासैबो बर'फोरनि गेजेराव थानाय आफादफोरनि मानिजाथाव बिबानगिरि मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोननोबो आं गाहाम हामलायनायखौ बावहरदों। बर'नि जोंनि जायफोरनाखि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोननोबो आङो बे समाव गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो मिजिंथिदों नैबे इंराजि बोसोर गोदान 2024 मायथाइया जोंनि हारिनि थाखाय मोनसे जाफुंसार मोनसे बोसोर जागोन आरो बे बोसोरा जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन, अनलायनाय लाबोगोन, सैलायनाय लाबोगोन, बुजिलायनाय लाबोगोन, जोंनि फरायसाफोरनि गोसोआव फरायनायनि मोनसे गोसो सोनानै होफैगोन, मोनसे बादायारि गोसो सोनानै होगोन बेखौ आङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे आं मिजिंथिदों जोंनि बर' रायजो राजा जायफ्रा आबादारि बिथांमोना जाहाथे मोजां आबाद मावनायनि फारसे गोसो होयो। जोंनि गासैबो बिथिङाव थानाय जोंनि बर' रायजोफ्रा जाहाथे गाव गावनि
बिबानखौ बाननानै खामानि मावनायनि मोनसे गोदान गोसो बे बोसोर लाबोनो होफैयो बेखौ आङो मिजिंथिनाय थाबाय। साननि उनाव हर सप्तानि उनाव सप्ता आरो थिग बिब्दिनो बोसोरनि उनाव बोसोर दिनै सम आरो बोथोरा बाबेनलांबाय थादों। बे सम बोथोरखौ बे बुब्लिखौ जोङो रावबो हमथानानै लाखिनो हाया। बेनिखायनो जोङो गासैबो समखौ जोंनि बेसेन गोनां आरो मोनसे फिथाइ गोनां हिसाबै जोङो खामानि मावनो हानांगोन, साननो हानांगोन। 2023 थिग बेबायदिनो 2023 गोदान बोसोरा बारग'लांबाय। गोदान बोसोर 2024खौ जों दिनै बरायदों। दिनै 1 जानुवारि मानसिनि जिउआव गासैनिबो जिउआव मोनसे गिदिर मिजिं जों थियो। मोनफ्रोमबो बोसोर गोदानाव जोङो गासैबो आर'ज खालामो जोंनि जिउआव मानसिनि जिउआव मोजां बोथोर फैथों, देरहासारनाय मोनसे दिनै थासारि दिनै फैथों। जोंनि जिउआव न'खरनि गासैबो बिदा फंबाय फिसा बिबौ न'खरनि फोलेरफोरनि देरहासार मोनसे जाथों। देग्लायबो 2024 बे गोदान मायथाइयाव बे गोदान बोसोराव आंबो मिजिंथिदों आंनि जिउआवबो आरो सारा बर'लेण्डनि मानसि सुबुंफोरनि जिउआव मोनसे देरहासारनाय फैथों, मोनसे रंजाखांनाय फैथों, जोंनि गेजेराव सान्थिया फैथों बेखौ आसा खालामदों। बेखौ आं अरायबो मिजिंथिदों। बोसोर गोदाना 2024 मायथाइया गासैनिबो जिउआव मोनसे देरहासारनाय फैथों बेखौनो मिजिंथिनानै आर'ज गाबो। आं गिबियावनो साफ्रोमबो जोंनि मानसि माहारिनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय आं बे गोदान बोसोरनि दिनै गिबि सान 1 जानुवारि 2024 मायथाइनि बे दिनै गिबि सानाव आङो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय हामग्लायथि जासिग्रोनाय थाबाय। दा आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद मोजां मोनदों, गोसोखौ जोबोद खुसि मोनखांदों। आंखौ दि दिनै मानगोनां जाखांफुनाय बै समनिफ्रायनो गोबां प्रेस मिडिया बा स्टुडिअ खुलिनो लानाय आरो ससियेल मिडियायाव मुंदांखा माने मानिजाथाव बयनिबो सिनायजाग्रा जोंब्लाव ब्रह्म दिनै बिथांनि खावलायनायाव हांख्रायनायाव आं दिनै बे गोदान बोसोरनि लोब्बा लानानै गोदान बोसोरनि 1 जानुवारि गिबि सानाव दिनैनि बे समबार बे सानाव आङो डिजिटेल स्टुडिअ अर्थात डिजिटेल निउस स्टुडिअ बेखौ आं फिथा हास'नो मोननानै बेखेवनो मोननानै आं जोबोद गावखौनो गाव रंजानाय मोनदों, खुसि मोनदों। आं बेखिनियाव दिनैनि बे गोथार सान गोथार माने 2024 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे आङो मोनसे इसोरनिसिम आर'ज गाबगोन। नैबे अदालगुरि जिल्लानि अदालगुरि नोगोराव आसा खालामदों बे डिजिटेल निउस दिनै स्टुडिअ'आ
इयुनाव जोबोद आवगायलांगोन आरो जोंनि रायजो राजाफ्राबो हेफाजाब होगोन आं बेखिनिखौ दिनैनि बे आरो साफ्रोमबोनिसिम बयनिबो न'खराव गोजोन थासारि गोजोन माने इसोरा अनहरथों बयनिबो साननाया जाफुंथों बयनिबो न'खराव बेमार आजार दाजाथों साननायफ्रा जाफुंथों आरो जोंनि मानसि माहारिनि गेजेराव गोजोन मोनसे अनसायलायनाय गावजों गाव अनलायनाय गावजों गाव मोजां मोनलायनाय एना एनि थायालासे आं बेखौ आफा आनान गसाइनाव आरज गाबनानै साफ्रोमबोनिसिम आरो बयनिबो न'खरसिम आङो नैबे 2024 मायथाइनि गेजेरजों आङो उइस हरबाय बयनिसिमबो आंनि फिन खुलुमनाय सिबिनाय आं जासिहरबाय एसेनोसै नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।